खुलुमबाय लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। लोगोसे दिनै जोंहा राङापारा बियाबनि सिङाव थानाय उरिलगा गामि, बे गामियाव जोंहा सासे बेक्तिया माने आर'नाइनि पेन्टिं खालामनो लिंदोंमोनथ'। दा पेन्टिं खालामै दिनै जोब्बाय आरोना। दा माबायदि जादों एसे नोंथांमोननो दिन्थिनो नाजानोसै आरोना। नोंथांमोनाबो भिडिअखौ फारि नायलांदो। आङो बेकग्राउन्डथिं एसे दिन्थिनो नाजालांसै आरोना। आरो लोगोसे सोरनोबाफोर गोनांथि जायोबा खबर हरबानो जाबाय आरोना। नैयाव बाथौ सिम्बलखौ आखिबाय लोगोफोर, नै बेबायदि आरोना। सिम्पल आखिबाय आरो आं बाथौ सिम्बल। माइनाव बिन्दो। लोगोफोर नै जोंना नैबे माइनाव बिन्दोनि बाथौ सिम्बल बानायनांगौ दंबायो आरोना। जोबथारसिगोन, गाबोन फुङाव बेखौ एरनानै फोजोबसै आरोना। जोंहा नै बिथिं बिदि होबाय, ओमफ्राय सारिफालि फुनजोब्बाय आरोना, आर्ट खालामजोब्बाय, जोबथारसिगोन। ওচৰত হ'লে মানে ৰং নিচিনা লাগে, মানে দূৰৰ পৰা হ'লে পুৰা আঙলাইটিকে বন্ধাই।